प्रेस मीट खाइकिया सीपीएम रोग जे इमो कैसा अननेसेसारि ओमहाय बर कक तिसाका जों सानि मुजु सीपीएम रोग बनि सानमुं तांबा सीपीएम रोग आगे राज्य सरकार तंखा 25 बोसोर आरबो तंखा एडिसि लागाबो सरकार तंखा बनि जराव से बाव राज्य सरकार तंगो एडिसि बो पावर तंगो बिनि आगुलबो धर्म गरक जों खामानि नुगो कमा सीपीएम रोग सीपीएम ने कयक जना वानसि बुरारो जों प्रेस मीट खामानि नुका कयक जना बरने वानसि बुरानो कॉपरेशन चले नायबा बनि कांग्रेस जों लायतो नायबा तिबा सार जे सीपीएम रोग खायतोनारो ताबो आगरतला कयक जना बर मेलार मार अमाहाय आसय बक ओ बुरा बुरारो बो प्रेस मीट खायनाय बनि कबाय जुदि तिनियो चिनियो बनि बक जुदि बिरजुजा खाय के बक तिबा सारनि बिरुटी बक जों तिनि के चिनि व्यक्तिगत चिनि इंडिविजुअल अधिकारनि बायदि कक सायतंबा पूरा तिब्रा सार एडिसि इलाका तंनाय नन एडिसि इलाका तंनाय जों डिप्राइभ जे असो सानले आगुलबो चिनि इलाका नायदि लामा बुइने इलाका लामा नायदि स्कूल नायदि हॉस्पिटल नायदि चिनियर नायदि टीचर्स नायदि हॉस्पिटल स्टाफ नायदि डॉक्टर्स नायदि माय लामा नायदि इलाका इलाका तय नायदि कारेन्ट नायदि चिनि इलाका कमा तंगो अनएम्प्लॉय माय कमा परिजा बरक तंगो बिजनेस खानि मुसुने कमा बरक तंगो अन भाई जों बन तिसाना निके रां दरकार और रां जों तिटी एडिसि इलाका जे नामने चिनर तब करै अन भाई जों नाव तब ग्रेटर तिप्रालेन जोंनि जेने याकबनि जे बाजार नांनाय जिनि हा नफां बाग्रा गै आर ख्रबसा बो कुनु दिन नायगलाक जिनि डेभलपमेन्ट जिनि हामक्राय खायनायखाय जों साकसाक जों बस चालु जाना नांनाय जों न बमुंसिबि आर कैसे जों चालुनांगौ कुनु दिन जों डेभलप होय मैया अन बायना तिनि सालसा जों ग्रेटर तिप्रालेन दाबिलाय बन बिनि आगलाव जों नायनाय अबनि कुनु जिनि आउटकम तामं बनि परे अंगिया का जों आबार जों नायलेने जिनि हाका जों जिनि सासन होना नांनाय ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल ऑटोनोमस तानि हिनजाबा जोंनो अरनि जिनि आगा पावर माने जों निजनि जों चालकनाय बमुंसिबि काम खै ओ हायबे जों तमिया जों फुरफुर दंला जों खरं तिसा जों दंला खरं तिसा जों बासाव जों तिनबो साया जों खानाबो साया पुस कायसा माखै साया पावर फेकै साया अब तो जों तिप्रा सान दुकारो मने कलायनाय अबायके जों दुकारो माया जों तिप्रा माथा जोंनि बुबाग्रानि नेतृत्व अंडर द लीडरशिप ऑफ बुबाग्रा जों कक सानन बासाव पुस सिनबाय जों दरगार करै गणतंत्रनि बिसिंथै इलेक्शन टाइम फाइट खायनाय नांगौ जों फाइट खायनाय फाइटावनो बाइक खायनाय बा जों चिनि अधिकार चिनि बर' चिनि तिप्रा सारावनो बाइके जों याफाल मानाय तिप्रा सारावनो जों बाइके जों सागति सामनाय अबश्य हामबाय तिनी जे नावनि डिमान्ड न तिन जे तिनी सालसानि स्ट्राइक बाय नावनि डिमान्ड न मानि आंके बुसकारो तान वानसो बुसकाङो आरबो तिनी सालसा माय सालता मोन थानाय मास कायसा मोन थानाय इन्डिपेन्डेन्ट मोन थानाय अबन सिनि मेसेज तिनी सालसा जों फुनरनायो जे रिसि इलाका थानसा ई जे दाबी तिप्रा मथानि सिमि दाबी आमो पूरा तिप्रा सारनि दाबी चिनि अधिकार चिनि मानथाय जोंनो मारिनाय रेसक जरा जों थागिया चिनि लराय चले थानाय द हामबाय सार नबाय कौथाया तिनि सालायमान बरिया हामबाय